हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय दे स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं मिउजिक भिडिअ आरो आबुं बर' सावथुनफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै गिबि आगान फिल्म्स बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे आबुं मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आंथ' नोंनि दिवाना दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाय बिथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दासिमबो जुदि नुवाखै एबा नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडिअ गुबैयै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनाय नुनो मोन्दों प्रेक्टिकेल, अमे, बिबुंसार, मनन्जय आरो गोहोम दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' नोंथांमोन आं बिथांमोननि मुंखौ बेयाव मख'लायला दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि रिलेक्स एन्ड टिउनखौ होदों गिद्रा ब्रह्म नार्जारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडिअ मेथाइखौ रोजाबदों बिकि नार्जारि, देन फ्रिट्स आरो सानसुलि बर' दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।